मालिकआ थांनाय जानुवारिनिफ्रायनो केन्सार बेरामावहाय माबानानै दङ गोग्लैनानै दङ दासिम GNRC हस्पिटालावहाय नायबाय नायनानै गोबां रांनि खरसा जाबाय ओमफ्राय दा आरो बिनिफ्राय GNRCनिफ्राय ट्रेन्सफार हरबाय माबायावहाय GMCआव ओमफ्राय GMCआव ट्रेन्सफार हरनानै ओमफ्राय GMCनिया आरो बिबुरुआवहाय ट्रेन्सफार हरबाय आरो ओमफ्राय दा बिबुरुआवहायनो फेब्रुवारि मार्चनिफ्रायनो ट्रिटमेन्ट लाबाय थादों ओमफ्राय दा मा होनो बोसोरसेयानो जाफ्रामसिगोन दा फेब्रुवारि फैबा ओमफ्राय केम'थेरापि रेडिएसन ओमफ्राय बिदिनो गासिबो कमप्लिट जाजोब्बाय आरो ओमफ्राय दा डक्टरा बुंदोंमोन आरो देहाया बिराद दुरबल ओमफ्राय एसे देहाखौ सुस्थ' खालामनानैसो अपारेसन खालामगोन होनना बुंदोंमोन अपारेसनाबो दुरबलाव खालामा नालाय डक्टरफोरा ओमफ्राय दा बुंदोंमोन आरो देहाखौ मोजां खालामनांगोन होननानै दा देहाखौ मोजां खालामनो माबा भारा दोननानै नायबाय थाबाय माबायावनो हजों आङो गुवाहाटियावनो भारा दोननानै नायबाय थाबाय दा एकदम माने दैलि 500 थाखा न' भारायाबो ओमफ्राय दा एकदम दैलि माबा जानाय लोंनाय बिराद प्रब्लेम ओमफ्राय ओंखायनो दोननो हायिनि दा लाबोनाय जाबाय आरो दा माने लांबावनांगौमोन दाखालि माबायावनो नभेम्बरनि 1 थारिखआवनो लिंहरदोंमोन डक्टरा ओमफ्राय जों लांनो हायासै फैसा थाखानि बिराद प्रब्लेम जाना होबाय थांलाय फैलाय खरसा ओमफ्राय गथ'फोरनि सासेया मेट्रिक फरिखा होगोन दा देग्लायहाय ओमफ्राय दा गथ'फोरनि जानाय लोंनाय न'खरावबो रावबो गैया आरो मालिकआबो जोंहा भेन्सार स्कुलावनो 30 बोसोर जाबाय बे दानसोरां हाइ स्कुलावहायनो खेरानि मावोमोन ओमफ्राय दा भेन्सार स्कुलावनो दङ सरकारि जायाखै दा बिनि रावबो जोंहा न'खराव रावबो फैसा थाखा खामायग्रा गैया माग्रा गैया आंबो जेबो जेन'बा एसे बयबो अननानै रायजो राजाफ्रा एसे सहाय होबावोबा जेन'बा डक्टरनाव लांनो एसे मोजां जागौमोन आरो आं जेन'बा जोंहा दानि माबा गोदान सरकार माबा प्रमद सारखौबो आङो एसे रिकुवेस्ट खालामहरनाय जादों आरो एसे जोंहा मालिकनि बेमारनि थाखाय एसे अननानै ट्रिटमेन्टनि थाखाय एसे सहाय होबावो होननानै आं आसा खालामदों आरो दा फोरोंगिरिमोन नामा जोंहाना खेरानि मावोमोन औ खेरानि मावनाया एकदम 89आवनो हाबदों होनदोंदां आगोलाव बिराद बोसोर जाबाय आरो सोरबाफोर खौरां लाफैदों नामा बेफोरबायदि लिडार रावबो माने खौरां फैयाखै फैनायालाय माबानि कुसुबिल पानेरि आबसुनि आगोलाव खबर लाफैबाय थादोंमोन आरो आगोलावहाय दा माने बिसोरबो बिराद बेस्थ'खाय खबर लाफैनो हायाखै फैगोन होनना बुंदों बिसोरबो फैनायालाय फैगोन बिसोरबो खबर लायो सम सम आं फन खालामहरो ओमफ्राय खबर लायो आरो थांगोन बाजै बिदि होनना बुंहरो आरो जोंबो थांनो मोनथाराखै होनना बिसोरबो गाज्रि मोनदों आरो गोसोखौ जेन'बा लाहैनो मोनाखै जोंबो लाहैगोन र' सम लानानै होनना बुंदों आरो बिसोरो